खुलुमबाय लोगोफोरा, आं दा गुवाहाटीयाव थांनो ओंखारदों आरो लोगोफोरा, आं दा गुवाहाटीयाव थांनो गारि नेगासिनो आरोना। लोगोफोर, खबरा बोरै? मोजाङै दंना बयबो? आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। आं गुवाहाटीयाव थांनो गारि नेगासिनो लोगोफोर लामायाव। गुड मर्निं लोगोफोर। फुं समनि बारा जानो जोबोद मोजां आरोना लोगोफोर। बारखौ जानो मोजां मोनो आं फुंनिखौ। दा गारि नेबाय थादों आरोना। गारिया दाबो फैयाखै, 6टानि उनावसो फैगोन। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअ'खौ। नायनानै बयबो कमेन्ट्स खालाम, शेयार खालाम। नायलांबाय थादो लोगोफोर। आं न'आव फैनाया जोबोद गोबाव जाबायमोन आरोना। 1 मान्थ जाबायमोन। 1 मान्थनि उनावसो दा गुवाहाटीयाव थांफिनसिगोन आरोना लोगोफोर। डिउटि खालामफिनसिगोन। गामिफोरावसो थानो मोजां ना लोगोफोर। जायगाफोरा खुला खुलानो। लोगोफोर, आंनिया गारिया सफैथारसिगोन आरोना। नै उनथिंजायनो फैगोन। गारिया फैबाय थादों दा। फैगासिनो उदालगुरिथिंनिफ्राय गारिया। लोगोफोर, जा बरिं मोनखायो आं लं टाइम जिरायनो गारियाव। दा एसे लं टाइम जिरायगारथ'सिगोन आरोना। आथिं सानाय मोनसोयो। दा थांगासिनो गारियाव जिरायबाय आरोना। गारियाबो सफैबाय। थान्दा बोथोराव फुं फुङाव उथिनानै गारि गाखोनाया इजि नङा आरोना लोगोफोर। जोबोद बानाय मोनो थान्दा बोथोरावबा मर्निंआव उथिनो। लोगोफोर, थांबाय थादों आरोना। जा बरिं मोनखादों आङो। गारि गाखोनो जा बरिं मोनखायोना। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअ'खौ। हाय फ्रेन्ड्स, जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायगोन साबस्क्राइब खालाम आरोना। शेयार खालामना हो अननानै। कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। आं साहाबो लोंबाय आरोना। माल्टा गिलासआव फैनानै दखाननिफ्राय एसे सिरजा लोंबाय थांदों। आनारकुलि पप जाबाय आरोना साहाजों। गारि सेवना लाना फैनानै। जायफोरा आंनि भिउवार, साबस्क्राइबार गासैनिबो गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो। दाबो मोनहैला आरोना लोगोफोर। थांबाय थादों दाबो मोनहैया। उन्दुनोसो ओंखारलायलांबाय आरोना लोगोफोर। गारि गाखोबाथाय उन्दुनो ओंखारो। लोगोफोर, भिडिअ एसे गोलाव जाबाय आरोना। स्किप खालामालासिनो नायलांगासिबो आंनि भिडिअखौ लोगोफोर। आं दा गान खोनासंगासिनो आरोना। गान खोनासंलांबाय थादों। गान खोनासंनो जोबोद मोजां मोनो आं लोगोफोर। दा गुवाहाटी मोनफैबाय आरोना लोगोफोर। ब्रह्मपुत्र मोनबाय। बे ब्रह्मपुत्र दालां लोगोफोर। दालाङा बेसे गोलावखा, जि गोलावखा दालाङा। गारिया एसे लासै लासै सालायदों आरोना। लोगोफोर, आंनि भिडिअ'आ एसेनोसै जोब्बाय आरोना। आंनि भिडिअ'आ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नायगिरि बयनिसिमबो थेंक्स। जोब्बाय आरोना। बाय बाय। बोल